Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नुखाबाय हिन्जाव गोदान बाजै गोदान जोंहानि बङाइगावनिखौ माबोरैहाय जोङो बरायखो खामफ्लायाव आइथें साइथें सुनानै ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय नेक्स्ट दिनानि आङो हाबा खुंनायखौबो दिन्थिगोन आरो लोगोसे रिसेपसननिबो दिन्थिगोन आङो जा हायो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो मा होनो थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोसे जोंबो मोसागासिनो Mana mak? Dan dokumen lawan. Sehingga saya. Anggi, Shanjau, Muslima, Muslim, Sulutari kau, anak kita, dia bro, Sulutari ni, Sharla, Sulutari ni, enane, enane, jawab. Ini जिथु हाबा बिराद इन्टारेस्टिं मिथिबाय ना नैबे आदाया टुइन्स बेनि सासे माबाया बिनि बिदाया हाबा जायाखै आरो एखे ओमफ्राय आरो नैबेयो गोदनायाव जे गोथां फालि जे लादोंना बेबो टुइन्स बेहाबो एखे सासे बिनिनो बिदाना फंबाय दोङो आरोना आरो दरा गोदानाबो टुइन्स माबायाबो दरा गोदाननि लोगोआबो टुइन्स आरो जाखा जाखा ओमफ्राय नै दायो ओंखाम जानोसै ओंखाम जाखांनानै नै नेक्स्ट दिना हिन्जाव गोदाना देलायबाय एकदमबारे समायना जासिगोन गुवाहाटीनिफ्राय लांदो मेकआप आर्टिस्टखौ ओमफ्राय बे जिथु दरा गोदाननि बिनानाव बेनो आंनि बेस्ट फ्रेन्ड आरो ओमफ्राय बेबो मेकआप आर्टिस्टानो अब्लाबो बिबाजैखौ देलायहोनो थाखाय आरो गावनिख्रुइबो एकदम एक्सपार्ट सिनखौ लाबोबाय आरो गुवाहाटीनिफ्राय साइज देलायहोनो थाखाय आंहाबो देनां हाबा जाबाथाय बेखौनो लिंहरगोनलाय कल्पना सना नोंखौ लिङा नैबेखौनो लिंगोन आं समायना नुनायनि अमा बायदि मोदोमखौबो बोरमा बायदि सेरेरे जिराब बायदि बालेंलें नुनायनि थाखाय नै हाबानि डेक'रेसना कमप्लिट जाबायानो जाजोब्बाय र' आं गेटखौ देखायनो नोंथांमोननो नै गेटआबो तामाम नुखादो ना मोजां नुदोंना नुवाखै देलाय खिथाहरलाय आंथ' बिराद मोजां नुदो बिबारनि बागान आरो हिन्जाव गोदानाबो नै देलायखांसिगोनानो दायो गलाब बिबार थुगासिनो मोजां नुबाय दा बाजैया मालाय जि उन्दै नुखायो बाजैया एसेबां गिदिर नङाबाबो ना होमबाबाबो जिमानखिनि एजनि ना बेसेबांखिनि एजनि नुवा आरोना बाजैखौ जाम्मा साइजनि ना ओमफ्राय नै आंहा देलाय जानो नागिरबाय जोंहा फंबाय जगतजों बरिया जि साइज नुमारदों नोंखौ दिनै साइज थार
साइज थादोदो बेदस थानानै देलायखांबाय आं देलायखांनानै आगै ग्रेसिया मोनफैबाय ग्रेसियानो रियेलाव ओरैबायदि साइज माने मा बुंनो माने आंथ' देसुन बयखौबो समायनायानो नुयो अब्लाबो माने आंनि जिमानखिनि बर'हाय एक्ट्रेसफोर दङ बिनिख्रुइ आं जिमान जिखौ जायखौ आं रियेलाव नुदों बयबो समायनायानो खिन्थु बेनि गेजेरावबो मोनसे फेभरेट होननाय बुस्थु थायो ना बेनो जाहैबाय आगै ग्रेसिनि स्किना ओरैबायदि साफा ओरैबायदि समायना रियेलाव आयौ मा बुंनो ओरैबायदि साइज बिराद अन्थावथाव नुयो आं गथ'खौ ओमफ्राय दायो जोंहा बड'लेण्डनि एक्टर आरो करिय'ग्राफारफोरजों पुरा फट' लागासिनो बिजु एक्टर जनि एक्टर सोमजोर बिग्राय बिसोरजोंनो फट' लालाबायबाय आरो बरियासे मा होनबावनो आरो फट' लायाबाथ' जाखाया फट'थ' लाथारनांगोनलै मैदेर बायदि देहाखौ लानाबाबो फट'खौ लाथाबो आरो मा होनबावनो नोंथांमोनाथ' फेसबुकआव दाख्लै नुखाबाय आं भिडिअखौ एडिट खालामनो टाइम मोनाखैमोन बेखायनो एसे लेटहै आपल'ड होनाय जाबाय आरो आपल'ड होआबो होननाबो सानदोंमोन आं ओमफ्राय उनाव होनोसै दे मोनसे मेम'रि थालांनायनि होननानै होबाय आरो आंखौ माबायदि नुखो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर दे गुफुर दख'नाजों मोजां नुदोंना नुवाखैलै लै एसे गोजौ जाबावनायमोनब्ला माथो जागौमोनलै भगबान एसे रानथें जानायमोनब्ला माथो थांगौमोनलै भगबान नोंहा एसे रानथें एसे गोजौ जानाय मोनोब्ला जेबो नाङामोन आंनो भगबान महरा जियानो जा दुं दुं महरा जियानो जा दुं दुं जाबायमोनलै Abang खेबनि नों बेखौ खेबनि आङो ल'खौ लानो लाबोना आं खेबनि ल'गायना दादा औ ल'गायना जेरावनो थादों बिजों खेब खेबदों दा दे खेबबाय गाज्रि दे पस्टआव मबाइलखौ ओरै लांफैस्लां लादो बे खर'खौ ओरै बिदिला बाय बाय जादों ना जाबाय दे आयौ आंखौ जामा गिदिर नुदों खेबनो रोङा गाहाय Nilai, kamu pergi kamu kan lebih sim kada yang di vlogau kimse bidi dah dah Hello guys Uma betul jangan betul Uma betul siapa transfer di raksan dong नै बेखौ दिनै देखायनो मोनाखै आं सरि गाफ्लांबाय Hai beautiful eh ro dukna kan dong mak beautiful lady oh thank you ayo anu nunggu aku mati lasik gitu Ninja kau tak kau sih apa Ninja kau tak kau sih apa Pada Bye kan sih bra Come on Dede mbak First di bed aku lagi ni bro Dede sampai Ayu Hut bal Apaan sih nama? Ini senang keren Pelajaran siapa? Mezem Uma betul Mezem lain lah Biru lagi kenapa kau di kerja Aku dikit Good, enak sing nur Bina daw Beri Daw belum kan juga Daw nak
जगत माबायदि सोमोन्दो जानानै नायो दाउ आरो ना फैबावो आब' दाउ आंनि फास्टिंआबो सेस निउ इयारनिफ्रायनो आरो फेब्रुवारि मोनफैनानैथ' हाबायानो हाबा सेस जाबाय हाबा जायै फास्टिं सास्टिं गैला आरो मा डाइटिं वाट इज डाइटिं होनना बुंबाबो मिथिला आरो आङो जागोन दा सामसा सामसदो जानायखौ दा लेबेल देखायदो होनना साननाङा आरो दै नोंथांमोना आङो ओइ आसुगुरा आङो वाइट कालारनि लादोंना फ्रेन्ड्स स्टाइलनि बेखायनो इयाव गोमो गोमो नांबाथाय तामाम गाज्रि नुयो आरो हाइजेन जायाना बेखायनो सामसदो जाबाय आरो अमाया लकेल नालाय न'आवनो फिसिनाय ना ओंखायनो माबा थावख्रि ना मा होनो अमा थावख्रि ओइ फिसाया दहाय जे आं नोंथांमोननो खिथादोंमोन ना हौवा गोदाननि टुइन्स दङ होननानै नैबेनो टुइन्सआ नैबे सासेया बै आंजों रायलायलांबाय थानायानो आरोना ओमफ्राय लावदुमा आंखौ लांनो फैदोंमोन ओंखामबो जालांबाय आरोना बेबो ओमफ्राय दायो जोङो थांनो होनबाबो बहाथो मोननो माखासे आंनि इउटुबनि साबस्क्राइबारफोर बा सिनायनायफोर बिदिनो फट' लानो होनना बुंबाय नालाय ज'है खेबसे फट' लानाय जाबाय मानो होनना बुङो मानसिनि जिउआथ' दिनै दङ गाबोन गैया माला लोगो मोनो माला थायो नङा होमबा बेखायनो लोगो मोननाय हिसाबै आरो फट' सट' लाजायो आरो माथो होनबावनो लाइफआ बेनोसै फट' लानाय गाननाय जोमनाय मोजाङै खामानि मावलांनाय बिमा बिफाजों अनज्लायनानै जानाय बिदा बिफं बिब' बिनानाव नङा होमबा नै बिथिं लाभलिया पुरा फट' लागासिनो माथो होनबावनो लाभलियाथ' जोंनि बड'लेण्डनि नाम्बार 1 डिजाइनार आरो नै बिथिं समायना समायना सिख्लाफोर सेंग्राफोर गथ'फोर बिमाफोर बिफाफोर ना बयबो दङ दायो जोङो फट' लाखांबानो थांनोसै